खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाव बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। गोजोननि बेरेखाया गावनो। गोजोननि बेरेखाया गावनो, बे गुबुन नङा। बे टपिकनि गेजेरजों जों दान्दिसे इसोरनि बाथ्राखौ जों सोलों। इसोरनि गाहाम खौरांखौ, इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों दान्दिसे जिबनाव अनुभव खालाम। मा फोरोंदों इसोरनि गाहाम बाथ्राया? जिसु ख्रिस्टआ जोंनो मा फोरोंदों? गोथार बाथ्राया, गोथार गाहाम बाथ्राया, गोथार बाइबेला। जों मोनसे बाइबेल पार्टखौ फरायनानै खोनासंनि। रमनि 6 अध्याय पेजफोरखौ जों फरायनि। रमान्स चैप्टार 6 verse 23 जों बेखौ फरायनानै खोनासंनि। मानोना पाप मावब्ला पापनि बिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। नाथाय बेनो इसोरनि ओरैनो होनाय दान, जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टजों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय। जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय। जों सासे मानसिया गोजोनखौ मोननो हास्थायोब्ला बियो माबा मोनसे खस्थ' खालामग्रोनांगौ। सासे आबादारिया आबादनि बिथाइखौ मोननोब्ला सान्दुं अखा बियो मावख्रुबनांगोन। बियो खस्थ' खालामोब्ला, बे आबादखौ, बेगरखौ फोयोब्ला, बेगर फोखांनायनि उनावहाय बे बेरा होदिंनानै मोसौ मोसा बेनिफ्राय नोङो जोथोन खालामनानै नोङो पहेरा होयोब्ला, नों जोथोन खालामोब्ला, आबाद खालामोब्ला मोजां बिथाइखौ, मोजां फसलखौ नोङो मोननो हागोन। नोङो मोजां फसलखौ मोननो हागोन। आरो बे नोंनि मोजां बिथाइनि गेजेरजों नोङो नोंनि न'खराव नोंनि गथ' गथाय फरायनाय लिरनाय, नोंनि नांगौफोरखौ, गाननाय जोमनायफोरखौ नोङो सुफुंनानै लानो हायो। सासे मानसिया सरासनस्रा संसाराव गावनि गोजोनखौ गावनो दानानै लानो हायो। बेबादिजों सासे उन्दै गथ'आ बतंक दिथुक ABCD फरायनाय जेननायनिफ्राय बे सासे गिदिर गोलाव मानसि जाहैनो हायो खस्थ' खालामनायनि गेजेरजों। मोदै मेगन फसरनायनि गेजेरजों बियो सान हर उन्दुनाय गैयालासे फरायनायनि गेजेरजों बे खस्थ' खालामनानै जुदि उथ्रिसारोब्ला बियो मोजां गोजोनखौ बियो मोनगोन। गोजोननायनि सिगां मोननो हास्थायोब्ला नोङो खस्थ' खालामग्रोनांगौ। खस्थ'नि हरै बारैसो गोजोनखौ मोननो हायो। रावबो मानसिया मावालासे, खस्थ' खालामालासे गोजोननायखौ मोननो हाया। थिग बेबादिनो सासे पाप मावग्राया पापनि मुजिराखौ बियो मोनगोन। बे जाबाय थैनायसो। सासे गाज्रि मानसिया अहंखारि मावोब्ला, अहंखारि जायोब्ला, पाप मावग्रा जायोब्ला, असैथो जायोब्ला, अज्ञानी जायोब्ला बेनि मोननांगौ बिथाइया थैनायसो। बेखौ गोथार बाइबेला बुंदों। पाउला एसिया माइनराव थानाय रमारिफोरनि गेजेराव सिटिकनि गेजेरजों बे गाहाम खौरांखौ बे फोरमायहरदों। नाथाय जों मानसिनि लामाया, मानसिनि जिबना बे नङा। मानसिया जायखौ मावोब्ला मोजां आरो हामाखौ सिनायखायो। जायखौ मावोब्ला मानसिया गोजोननायखौ मोनो, जायखौ मावोब्ला मानसिया जौगानायखौ मोनो, बेखौसो मावनांगौ होननानै गोथार बाइबेलनि गेजेरजों फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दङ होननानै बियो प्रकाश खालामदों। जोबनो गैयै गोजोननायखौ, जोबनो गैयै रंजानायखौ, जोबनो गैयै गोथांखौ मोननो जुदि जोङो हामलायोब्ला, गोसोआव जुदि हास्थायोब्ला फोरबो जिसु ख्रिस्टनियावसो दङ। फोरबो जिसु ख्रिस्टनियावसो दङ होननानै गोथार बाइबेला रमनि 6 अध्यायनि टेक्सटफोराव जों फरायोब्ला बेखौ जों मोननो हायो। बेखौ जों मोननो हायो। बे संसारनि लामाफोरा
बेबादि दङ जायखौ मावोब्ला मानसिया गावनि जौगानायनि बेरेखा गावनि गोजोननि बेरेखा बेखौबो मानसिया मावनानै जिउ खाङो बेखौ मावनानैबो मानसिया जिउ खाङो जेरै थास जौआ जौ लोंग्लुंनाय गाज्रि खामानि मावनाय बेफोर गासैबो नोंनि जौगानायनि बेरेखा नोंनि गोजोननि बेरेखा नाथाय नोङो बेनि बेरेखा नङाब्ला नोंनि जौगानाया नोंनि गोजोना नोंनि खुसिया नोंनि रंजानाया नोंनि नखराव बे माबोरै फैगोन नोङो बेनिनो बेरेखा नङा नोङो बेनिनो लोगोसो मानसिया गावनो गोजोननि बेरेखा गावनो रंजानायनि बेरेखा मानसिया गाज्रिनि बेरेखा नङा थास जौ लोंग्लुंनाय फेग्लुंनाय गाज्रि जाग्लुंनाय लोंग्लुंनाय बेफोर गासैबो जोंनि नोंथांनि आंनि जौगानायनि बेरेखा बेनि बेरेखा जुदि नोंथाङा नङाब्ला नोंथांनियाव मालाबाबो गोजोन नखर नों मालाबाबो दानो हानाय नङा जोंनियावहाय माखासे मानसिफोरबो दङ बे मानसिफ्रा बेबादि जिउ खाङो सिमांखौ बेबादि मोजां नुयो बिसोरो नाथाय बिसोरनि हास्थायनायफ्रा बिसोरनि सिमांफ्रा सिमाङावनो थालाङो बै दाउसिनफ्राबो गावसोरनि आदारनि थाखाय बै जिब जुनारफ्राबो दाउसिन दाउलाफ्राबो गावनि आदारनि थाखाय बिसोरो सानसे मानि बिसोरो बुथुमबायो गावनि फिसाफोरखौ फोथांनो थाखाय गावनि जिबनखौ फोथांनो थाखाय बिसोरो बेबादि गिदिं एम्फौ एनला जानानै बिसोरो जिउ खाङो रावबो ओरैनो मोनजाया बेबादि मानसिफोर दङ मालायनि सा मावालासिनो मोनजानो लुबैनाय बेबादि जिबननि मानसि दङब्ला नोंथाङा दानो गिदिंनानै फैफिन बे नोंनि संहार जानायनिसो बे नोंनि भबिष्यतनि जिबनखौ खोमसि खालामनायनिसो मोनसे इसारा बियो लामा बियो बेनिखायनो नोंथाङा बिनिफ्राय गिदिंनानै फैफिन बे गासैबो नोंनि बेरेखा जेरै सासे मानसिया सानसेमानि खामला मावबाय बियो 200 थाखा हाजिरा मोनबाय 200 थाखा हाजिरा मोननायजों बियो 100 थाखाखौ खरस खालामनानै लाबोबाय 100 थाखाखौ बियो थास गेलेबाय माबा मोनसे जुवा गेलेबाय माबा मोनसे लटारि बा टिकेटफोर बियो दानबाय बे जुदि 100 थाखाखौ न'आव जमा दोनफैयोमोनब्ला बेनि जेनेरेसन गथ' गथायफ्रा फरायनाय लिरनायफ्राव माबा मोनसे एडमिशनफ्राव लेखा फरा बायनायफोरावहाय बियो सुफुंजागौमोन नाथाय बियो बेयावहाय गारबोनायजों बियो जौगानायखौ बिनि न'खरनि जौगानायखौ बियो हमथानानै दोनजाबाय बे गासैबो जोंनि सामाजिक जिबननि जौगानायनि बेरेखा जिउनिबो बेरेखा जोंनि दावगानायनिबो बेरेखा गोजोननि बेरेखा बेनिखायनो नोंथाङा बिनि बेरेखा नङाब्ला नोंथाङा बिनि लोगो जायोब्ला नोंथांनि लाइफआ नोंथांनि जिबना नोंथांनि भबिष्यतआ खोमसि नोंथांनि भबिष्यतआ खोमसि बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों लोंग्लुंनाय फेग्लुंनाय बेबादि गाज्रि खामानि मावनाया बिनि बिथाया थैनाय जोबस्रांनाय बेनिखायनो जोङो गावनो गोजोननि बेरेखाब्ला नोंथांनियाव रंजानाय गोजोननाय खुसिया माबोरै फैगोन बेनिखायनो आं बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आपिल खालामदों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि गोथार मुङाव गोजोननि बेरेखा नोंनो गोजोननायनि बेरेखा नों
गावनो बेनि बेरेखा गावनो बेनिखायनो फोरबो जिसु खृष्टनियाव नोङो खौसे जादो फोरबो जिसु खृष्टनियाव नोङो बेनि आदर्शजों बेनि फोरोंनायजों बेनि गियानजों नों गावनि जिबनखौ दैदेनदो नोंनि मोदोम नोंनि जिउ नोंनि गोसोआवनो गासैबो गोजोननि लामाया गोजोननाया बेयावनो दं नोंनि गोसोखौ नों बेरा होयोब्ला नोंनि गोसोखौ नों दबथायोब्ला नोंनि मोदोमखौ नों कन्ट्रल खालामाब्ला नोंनि जिउखौ नों इसोरनिजों दैदेनोब्ला बेयावनो नोंनि गोजोन नोंनि रंजानाय नोंनि खुसिया फैगोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो